खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। जिएमसि साखाथियाव फासि नांना थानाय सासे सुबुंनि सह बोखांदों। सैमानो मोसौ बेदर जाहोनायनि दायाव सासे सुबुंखौ खादों पुलिसआ। मन्थ्रिनि थाखाय नङा, जों दिसपुराव बिटिसि जौगाखांनायनि थाखाय दरदाम खालामगोन, बुंदों हाग्रामा महिलारि। बरपेटायाव साइबार क्रिमिनेल हमदों, गं 80 एटिएम कार्ड, गं 50 फन जब्द। 12 मेआव समायखिरा लानो हागौ आसामनि गोदान सरकार। गुवाहाटी पुलिसआ खावनाय आरो लुथिनायजों लोब्बा थानाय सिखाव हान्जाखौ हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गुवाहाटीनि जिएमसिएस आरो गणेशगुरिखौ फोनांजाबनाय दोंसे लामानि सेराव थानाय फांसे बिफाङाव सासे सुबुंखौ फासि नांना थानाय हालोदाव बोखांनो हायो। खौरां मोननाय बादिब्ला जिउ गोमानाय सुबुंखौ बरपेटानि थागिरि समिरन दास होननानै सिनायथि मोननाय जादों। रिपर्ट बादिब्ला बियो गावनि खामानिजों सोमोन्दो थानाय खामानिफोरनि थाखाय नोगोराव थांदोंमोन। बबेखानि सन्देह गोनाङै गावखौ फोथैना लानायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। बे जाथायखौ खौरां मोननायनि उनाव दिसपुर पुलिसआ जाथायसालियाव नुजाथिहैना गोथै सहखौ बोखाङो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। गुवाहाटीनि बखिष्टनि बख्रापारा ओनसोलाव मोसौ बेदर बोखांनो हानायनि उनाव ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिखांदों। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला सासे सुबुङा बै जायगायाव मोसौ बेदरखौ लानानै फैदोंमोन आरो सैमाफोरनो राननानै होनायखौ नुदोंमोन। बबेखानि जाथायनि दायनिगिरि लाल मिया मुंनि सासे सुबुंखौ लोगो लोगोनो जायगानि थागिबिफ्रा हमनानै दोनो आरो जाथायनि बागै पुलिसनो खौरां हरनायनि उनाव जाथायसालियाव सहैना दायनिगिरिखौ सोंथि खालामो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला दायनिगिरिया लिसु बागान हाजो ओनसोलनि थागिरिमोन आरो बे बेदरखौ हाटिगावनिफ्राय लाबोदों होननानै सिमान लादों। बे समाव जाथायनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि रिजाल्टनि उनाव गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया। हाग्रामा महिलारिया उदालगुरि जिल्ला बिपिएफनि मावख'आव पार्टीनि दैदेनगिरि आरो मावथिफोरखौ लोगो हमनाय हाबाफारियाव बुङोदि बे खेबाव बिपिएफनि 3 एमएलएआ मन्थ्रि मोननो हागौ। उदालगुरि आरो क'क्राझारनिफ्राय सासे आरो गुबुन 3 जिल्लानिफ्राय सासे मन्थ्रि मोननो हागौ होननानै हाग्रामाया बुंदों। खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव हाग्रामा महिलारिया बुङोदि जोंनि थांखिया बिटिसि ओनसोलनि गासैबो हारि-हारिसानि खामानि मावनाय। बिटिसिआव गासैबो हारिया जौगानांगौ, गासैनिबो थाखाय जों खामानि मावगोन। आसाम मन्थ्रि सभायाव बेसेबां मासि मोनगोन मोना बेखौ लानो जों दरदाम खालामा। जों बिटिसि जौगानायनि थाखाय दरदाम खालामगोन। बबेखानि इउपिपिएलनि सायावबो हाग्रामाया बुङोदि इउपिपिएलआ दोलोआ जोबस्रांबाय। बिसोरहा गोदान मुं लाना पार्टी दानायनि सर' दं, बेनिखायनो इउपिपिएलखौ सिफायनानै गोदान मुंजों गोदान पार्टी दाना लागोन। सिगाङाव जेरै बिपिएफ पिसिडिआर मुंजों दोलो बानायदोंमोन, बे खेबाव इउपिपिएल मुंखौ सोलायनानै गोदान मुं होगोन। प्रमद बर', दिपेन बर'मोना बर' हारिनि खामानि मावग्रा दैदेनगिरिमोन, नाथाय राजखान्थिगिरि नङा। बरपेटायाव साइबार क्राइमनि हेंथायै मोनसे गेदेर सिग्रोमनाय। बरपेटा पुलिसआ कलगासियायाव हर गेजेराव अपारेसन खालामना सासे साइबार दायनिगिरिखौ हमनो हायो। बे अपारेसनखौ एडिशनेल एसपि क्राइम समिरन बैश्यजों लोगोसे कलगासिया पुलिसआ थानानि असि हितेश हालयनि दैदेननायाव खालामनाय जादोंमोन। बे अपारेसनाव पुलिसआ गं 80 एटिएम कार्ड, गं 50 मबाइल फन, माखासे किउआर क'ड, नोगोद 4 लाख रांजों लोगोसे माखासे बेसादफोरखौ जब्द खालामदों। बबेखानि हमजानाय सुबुंखौ मासुद जिन्नुल होननानै सिनायथिदों आरो मासुदआ सासे साइबार क्रिमिनेल होननानै सन्देह खालामनाय जादों। पुलिस रिपर्ट बादिब्ला साइबार क्राइम नेटवर्कनि सायाव नायबिजिरबाय थानाय बादियै कलगासियानि गुबुन गुबुन जायगाफोराव सिग्रोमनाया दासिमबो सोलिगासिनो दं। आसामनि गोदान सोरखारा फैगौ 12 मेआव समायखिरा लानो हागौ। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुधबारखालि गिबि मन्थ्रि मासिनिफ्राय रिजिगनेसन होनायनि उनाव खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव बुङोदि गोदान सोरखारा 11 मेनि उनाव समायखिरा लागोन। मख'नो गोनांदि 2022 नि आसाम बिधानसभा बिसायख'थियाव 122 मासिनि गेजेराव 102 मासि दखल खालामनानै हेट्रिक मारिदों बिजेपि दैदेननाय एनडिएआ। एनडिएनि 102 मासिनि गेजेराव बिजेपिआ हारसिङैनो 82, एजिपिआ 10 आरो बिपिएफआ 10 मासि देरहादों। बिसायख'थि आय'गनि हान्जायाबो आसामाव एमएलए महरै देरहानो हानाय सा 126 सोद्रोमानि खारिथिखौ रायजो बेंगिरिनो गथायबाय। मिथिनो हानाय बादिब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामाव गोदान सोरखार दानायनि हाबाफारिखौ जागायबाय। बुधबारखालि हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रि मासिखौ नागारनायनि उनाव गोदान सोरखार दानायनि थाखाय एनडिएनि 102 सा एमएलएफोरनि फारिलाइबो रायजो बेंगिरिनो गथायो आरो गोदान सोरखार दानायनि लामाखौ रोखा खालामो। गुवाहाटी पुलिसआ गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव डाकाति, खावनाय, वेयरहाउस लुथिनाय आरो गारि लांखारनाय जाथायजों लोब्बा थानाय सा 10 सोद्रोमानि हान्जाखौ हमनो हायो। मिथिनो हानाय बादिब्ला खानापारा आरो सिजुबारिनि हटेल रयेल इनआव सिग्रोमनाय समाव बिसोरनि हान्जाखौ पुलिसआ हमनो हादोंमोन। नायबिजिरगिरिफोरा सन्देह खालामदों दि बिसोरनि हान्जाया गोबाव समनिफ्रायनो हटेलाव थानानै दायगोनां खामानिफोरखौ मावखुमागासिनो दंमोन।
हमजानाय दायनिगिरिफ्रा फारियै बिपुल आली, रमजान आली, पिल' आली, नासिर आली, आसादुर आली, आब्दुल आली, मोहम्मद आली, शामसुल आली आरो मकतुल हुसेन। सिग्रोमनायाव पुलिसा बिसोरनिफ्राय गंसे एयार गान, गोबौ हाथियारफोर, मबाइल टावारनिफ्राय खावनाय IRU आगजु आरो दाय गोनां खामानिफोराव बाहायग्रा गोबां आगजुफोरखौ बोखांनो हायो। बेनि अनगायैबो पुलिसा AS01 LC 6337 आरो AS01 FL 0739 नम्बरनि गंनै साखा खबब्रै गारिजों लोगोसे AS15 AA 7378 आरो AS14 T 8879 नम्बरनि गंनै बाइकफोरखौ सिज खालामो। बे समाव पुलिसा जाथायनि बागै नायबिजिरनो आयेनारि बिजिरनायनि राहा लाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।